Maria menjanjilah dari semua nama mari. Ayo, kusiya nih, Deh, kau cihku, kuriga ro. Homnan dekai nanggu na. Nah, siapa bikin som nanggu dah. Rồi. Beri pamle. Oh, sorry. Ese. Kita tak kusiya nih. Jangan selai madya. Nih sonapwr bisbang monbai. Bisbangan thuyang nih. Beri modemnaina. Sonapwr kusiya jong ontai bajab. Ontai alu sangi dengalai. Alu ko isi eukrenanai. Kangan dan siang nih. Kata kena capek. Nah, sonapwr siapa yang bayang, sampai mana hendak bunga, terus yang mana, yang ada tu siapa bongse, terus mana, kulduk sampai mana gwtao na. Sonapwr ontai bajab berainai, mudum-su, dalu deh. Biar गोथाव जाखासिगोन मादैनि ओंख्रिया दिनैबो sonapwrना ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय नै आंनि बाहा खायनानै लाबाय आं जानोसैलाय मादैया ओरैबायदि साइज गोथाव जाखाबायना टेस्ट खालामबाय आङो ग्रेभि संबाय दालिबो बानायदों एसे लानोसै दालिखौबो sonapwrना मादैया ओंखाम जानोसैलाय ओंख्रिया ओमफ्राय दिनैनाथ' जि गोथाव दालि नै नाथुर गोरान भाजा ओमफ्राय गाजर ओमफ्राय नै कुसियाजों माबाजों अन्थाइ बाजाब आलु sonapwr जानोसैलाय दालि दैसै दे नै मादैना न'आव मासे लाखिबाय ओमफ्राय फिसाजोआ स्किन पक्स जादोंमोन नालाय हामबाय ओमफ्राय कुसिया जाहोनांगौनो ओमफ्राय बेखौनो दा जाहोनोसै साननैसोनि उनाव थांसिगोन फिसाजोआबो एसे जाहोहरनोसै होननानै लाबोबाय आरो sonapwr बिदिब्ला जानोसै आङो ओंखामाबो जि गुदुंलै नै बेखौ लोंथारनोसै आङो लोंनो लुबैनानै थैथारनोसै जर गोथाव जाखादों फाग्लासो आं मादैनि ओंख्रिया मनो लांनो बागुलायथारनोसैलाय नामा गोथावनो ओंखामाबो जोसा मोदोमलायो रेखे मोजांथार फागनि बेलायाव लबियाजों आंजों खुसियाखौ आखाइजों हमोमोन बिरादनो हाब्रु बुरनानै नोगोद ना हमखायोमोन सानजों आंहाबो बे समाव दखान गैयामोन ना दा टाइमखौ मोनला दा गोथावथारलै sonapwr थाबथानो नागिरदों बुरायनायखाय थाबथालाबायनो नागिरोहाय दाना ओंख्रिफ्राबो लाव जानांगौ गोराबाथाय थाबथानो नागिरो दोनथ'लानोसै जाहैबाय जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैखानांगौ
बानलुआबो जि गोथाव मोदोमलायो बानलुआनो आलु आंनाव माबा नाथुर जानाया बेबायदिसो मोनो आराम मोदोमलायो आंना बिदिनो गाला गैलालै ओंखाम जानो दैयाबो गोथावथार दै लगाङो बरिया आलुआबो गोथाव जादों एवदबलायनानै दोननाय मादैया गन्थं गोदोलायनाय जाथारबाय ओंख्रिया गोथाव नालाय रायलायनोनो बावबाय जेबो गल्प सावरायनो रोङासै खुसिया बुरजाखाथार मासेखौनो संजोबदों माने बिदै रसखौ बुरजा नांगौ ना दिनै बिराद दै लोंबाय आं गाजराबो गोदैथार जानानै मादैया टाउनाव थांनांगौलाय फाइनालि लोगोफोर आंना दख'नाया रेडि जाबाय होनोल' नांसै नै कालारा माबादि नुदों दर्जानिखौ नै कालार फुनगासिनो दिनैनो कमप्लिट जासिगोन आंना दख'ना होनो मोनसिगोन ओरैबायदि खुसि मोनबाय आङो सयथिबो दखान मोनसे खामानि मोनसे कमप्लिट जानायनि ओरैबायदि गोजोननाय मोनबाय एसे गोजाननिफ्राय देखायनां नै नै LIC अफिस खाथियाव नै सनाफोर बै गुफुर बिल्डिंआ LIC नैबे ब्रह्म कमप्लेक्स बेनि ब्रह्म कमप्लेक्सनि सोनाबहा अपोजिटआवनो आंनि दखाना दुर्गा फुजायाव सोर मा नांगौ आंनि दखानाव लांफै ब्लाउस दख'ना जोमग्रा सनाफोर नैहाय लोगोफोर आंनि लोगो सासे दङ ओमफ्राय बेहा दखान दुवार खुलि जादों नै दख'नानि ओमफ्राय दख'नाजों लोगोसे बायदि मैया लागोननो ओमफ्राय हरैनिफ्राय एसे खेबनानै देखायनां र' डन बस्क'नि अफिसाव औ डन बस्क'आ हनै बेनो डन बस्क'आ ओमफ्राय नै न'आ गोदान सोलुनाय नै मालाय अपेनिं
सोर सोर सिनायो आंनि लोगोखौ सिनायलायग्राफ्रा लांफैबानो जाबाय आरो सिनायिफ्राबो लांफै नै दख'ना लांफैग्राफ्रा मेरला मेरलाथार मानसियाबो मानो गोसोम जादों नों सना नोंलाय आंनि टेनसनखौ मिन्थिया मा टेनसन दंनो मिन्थिगौ मानो टेनसन जानांगौ गरमाव गुफुर जायो गरमाथ' गुफुर जाखाला आरो सोरजोंबा थाखा थगाय जानाय माबा जानाय आं माबा सानसे दं ख्र' थगाय जायो आं बयजोंबो सानफ्रामबो नागिरनांगौ आङो सोरखौबा बुनो सोरखौबा रायनो सोरजोंबा नांलायनाय बिदियाव मानसिया गुफुर जायो बेखायनो गोसोम जाबाय आरो नोङो ओरैनो गोसोम गरमाव गोसोम जाखायो आरो टेनसन आयै सिबाय एथ' गावदां जल जलमोन आयै अन्थाव बाथाव जल जलथारमोन सामफ्रामबो सोरखौबा बुहैनांगौ सोरखौबा रायनांगौ सोरजोंबा नांलायनांगौ सोरजोंबा खमलायनांगौ बिदियाव मानसिया गुफुर जायो ओंहाय अन्थाव बाथाव आयै एफा सुन्दरि मानसिमोन नै सासेया थिमा जाखो ना माखो मा थिमा खुरखो आंना लोगोफ्रा माबा अजखा जाजोब्बाय नोंहालाय आयु मालाय बेहा गुफुर जारें गुमा गोथाव बायदिसो जानानै दंथारो नै बे दखानदारिया खिन्थु खानाय कालार होनायखौ माबाखौ सिम्पुलखौ लाबोनांगोन दे खोन्थादे दा दखानदारियानो दखानदारिया माने बैयाव माबासो लायनो थांदोंनो मा होनो मिस्टि आलासिफोरनो जानो बे जोंनि गोनांखौ लानो थांदों नोंना खानाया मोनबाय नालाय खानायनि कालार लानांगौ आरो दखानाव दे नों होननाय बादि नोंसोर होननाय बादि जागोन नै माने दखाना दिनैसो अपेनिं नालाय गोदानसो ओमफ्राय फुजा होदों एसे दोनफैहांबाय आरो जिफोरखौ ओमफ्राय उनाव दोनफैगोन दिनैसो दुवार मुखुलि नै मालाय फुजा होदों फुजा गासिबो जोबस्रांजोब्बाय ओमफ्राय जों लोगोफोर ज' फैदों आरो मिस्थि जानो होनानै लोगोनि दखान नालाय नैहाय जोंना दखानदारिया बेनो आंना लोगोआ नै जाग्रा लाबोबाय सिबाय जेबो गैया गोदैल' नायलाय मासि सुन्दरि जांना लोगोआ दखानदारा आयौ कुसिया बायदि ओइ सोर सिनायो बे आंनि लोगोखौ मालाय दखान गोदान दे बुंहरदो अबेहाय दखाना मालाबा आंनि दखानाव फैदो लांफैदो खम मोनगोन आंनाव आंनिफ्राय खमसिन हरगोननो बियो आंना दा जि दामखा मिथिखागौ बायग्राफ्रा ओमफ्राय बेहा खमसिनाव हरगोन जाहैदों डन बस्क' खाथियावनो नै दखाना मोजांथार मालाय बक्सनि अपोजिटआव औ नै जोंहा नैबे मेथाइफोरखौ जानोसै गरम बोथोराव मिस्थिया गोदै गोथाव जाथारो गय जानानै थांसै जोंबो नै मालाबा बायफैगोन नोङो मिथिबाय नै बेहाबोथ' बायखानांखागौ बेटारि मोनबा थांसै जोंहा फैदो डन बस्क' ना बेनि अपोजिटआव नै दखाना नै जोङो गणेश फुजानि बबाव बेरायदों जोङो नै ओरैहाय डिटिअ खाथियाव फैलायबाय फाग्लासो जागोन सानजों लागा ओरैहाय नै बिसिना प्रग्राम फिसा दङ नै बेहाय ल' कलेज खाथि बियो एकदम बैलाय बै गुफुर नुहुरनाय बिल्डिंआ बैयो नै जुम खालामबाय बे ल' कलेज बे खाथियाव जों ओरैहाय फैबाय बिसिनाव प्रग्राम एसे दं लेंहरबाय थाबायना फैबायानो जों नै बबेथिं बोरै लामायालाय फैद' नै बिसिना नङा नै जि मोजांखा आयौ गार्देना बोरै जाजोबखो फाग्लाया जि माबा माबि गायो दे बियो आयौ नै नैबे गोदानसो गोदान बिफां थ' बिराद बिबार गायो बियो ओमफ्राय देग्लाय गैया बिबारानो न'आवनो बाहागिखौसो नुदों सफैबाय जोङो नै जोंनि लोगोनि फिसाजोनि एसे बावनाय दंमोन नालाय फिसाजो गोमादों सिबाया न'आनो जि डेक'रेट खालामजोबो फाग्लिसो नै
नैबे नानियानोमोन नोंनि फुल सारि सारि बागानखौसो लाजोबदों आङो जा मोजां मोजां गायखायो फाग्लिसो नालाय आरो बिसिनाव जि जाग्रा जाफैलायबाय नै बे आब'जों जों बेनानै आंना नै दिनै खालि जानाय प्रसाद